बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि फिन मोनसे गिदिर जाफुंसार गोबां बिबांनि क'क्राझार उल्थापानियाव दंफां हमनो हादों। बे समाव क'क्राझार उल्थापानि रेन्ज आरो एसएसबि जयेन्ट अपारेशननि मोनसे गिदिर जाफुंसार लाख लाख रांनि माखासे आयेननि बेरेखा दंफां सिखावनिफ्राय गोबां बिबांनि बिफां हमनो हादों। क'क्राझार उल्थापानि रेन्जनि रेन्जर गणलाल बसुमतारी आरो एसएसबि अफिसार सुकुमार दिपमर दैदेननायाव मोनसे जयेन्ट अपारेशन खालामनाय जादोंमोन आरो जेरै अपारेशन खालामदोंमोन एरैबायदिनो जाफुंसारबो जायो। माइनावस्रि गामिनि साखाथियाव थानाय सरलपारा आरो उल्थापानियाव माखासे आयेननि बेरेखा बिफां दानफायनानै हाखावबाय थानाय समावनो खमैबो 3 लाख रांनि बिफां हाखावनाय हमनो हानाय जायो। बे दंफांफोरखौ बसुगाव हाग्रामानिफ्राय लाबोनानै रायमना नेशनेल पार्कनिफ्राय लाबोनानै माइनावपुरि गामिनि सानजाहा हाग्रा सिङाव लांखुमानो नाजानाय दोनखुमानाय समावनो जोङो खबर मोननानै बे जिनिसखौ हमफैनाय जादों। गासै नङाब्लाबो 80-90सो दंफां दङ। माइनावपुरि इनक्ल'ज गामि बिनि सानजा हाग्रायाव नाहरनि खाथि सरलपारानि सानजा। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360